लोगोफोर आं मनिबरा मनिबरा इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे फरायफावनानै थाबाय आरो दिनै गोदान भिडिअ'आवहाय दा जों गहपुर स्टेसनाव दं आरो आलासि जाहैनो नागिरदों गाइस आमाइ मोनहानाव गरेस्वराव ट्रेन नेगासिनो जोङो स्टेसनाव आदा सानै थांगोन ओमफ्राय आं साथाम ट्रेन फैथ'वाखैनो आरो आधा घन्टासो लाबावगोन खोमा ट्रेन फैनायाव नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ खर'खौ खानायखौ लोबनानै फैदोंमोन आरो आयु मानसिया खालि नागिरदों Cik. Sopaibai Rangapara जिरायनानै बाबाय माला सहैबावगोनथाय पासतासोआव सहैगोन खोमा जों पासता जिरायनो बाबाय नाम घोर का जिला गीत ना बाउदी बोला बाउरिया बाउदी बोला बाउरिया लोगोफोर जों गरेस्वर मोनफैबाय गरेस्वर मोनबाय
आरो गरेस्वर मानसि